बे सुथि मोनहां जाबा होनबाय बे फसारेखाया आगै मिरिना होननानै ओरै गोबाख्रबबा होनबाय हनै बाजै खानाय गोलावथार हनै बाजै गोसोमनो हनै बाजै आंखौ लांनो फैदों हनै बाजै होननानै दरजा खना इन्जुर खना बिदियावहाय देखायहरो होथेबाबो खनाजों नायहरनानै खिथाहरो बिदि जाबाय ओमफ्राय दाना थायै थानानैहाय लासैनो सुथि मोनबाय खिजुर फोथा फुनना होनाय मानायफोरखौ नायस्रांबाय आंखौ एफा लेथ्रा खालामबाय आंनो आखाइ सुनो दै लाबो जाबाय ओमफ्राय आं होनबाय मामा बियो गासिबो खिजुर फोथासो खिजुर फोथाखौ आङो इसोरानो जा खालामो बेनो जाथों नोंनो आंनो बे फिसाखौ हरबायबा नोंनो आंनि फिसाखौहाय नोंनो अनखांफिनदो होननानैहाय आङो खिजुर फोथाखौ खाफालाव फुनना होबाय क्रुस आखिबाय खुगायावबो क्रुस आखिनानै होबाय आङो ओमफ्राय खुगायाव माबा बियो मिनिस्लुबो जादों गाबदोंबो आरो ओमफ्राय थालायबाय अखानायै थालायबाय मोजां मोननायखाय हाथाय थांबाय फैलायबाय आरो मोनाब्लियाव जाफिनलायबाय मामा आं गिनाय मोनदों होनबाय होनबालाय दिनै गिर्जाखौ थांला मामा नों गिनाय मोनदोंबा दिनै सानसेखौहाय खथि खालामसै होननानै थाबाय न'खर गिर्जाखौ थाङासै बिफाबो थाङासै जों थाबाय ओमफ्राय दाना 9था साराय 9था बिदियावहाय माने जोङो फिसालाखौ बुजायबाय थादोंमोन बिफायाबो फिसालाखौहाय बुजायबाय थादोंमोन आंबो बिब'बो बुजायबाय थानानैहाय जोङो बुजायखां आरिखां दे टाइम जाबाय गाबोन सिखारफिननांगौ होननानैहाय जोङो गावबागाव न'आवहाय हाबनानै उन्दुबा बियो एसे बागदावबाय बागदावनानैहाय दाना मिरिनाया बे बिसिनायाव बागदावबाय ओमफ्राय दाना बे खानाय गोलावखौनो नुफिनबाय बियो ओमफ्राय दाना गोबाख्रबनानै दाना आंखौनो खारनो होला ओंखारनो होला दरजाबो खेवनो मोनला ओमफ्राय बिफाखौ आरो बिबौबो दंफैयो ओमफ्राय फंबायखौ गाबज्रिहरबाय आंनि फिसाला उन्दैखौ माबार फै नै मिरिनाया जाफिनलायबाय दाना बिदि खालामबा दरजाखौ एरखावनानै फैबाय ओमफ्राय दाना बिसनाखौ सोलायदो होनबाय आफाया जोंना लांबाय न' सिङाव लांबाय जों उन्दुग्रायाव लांबा मानसिया दरखं बारनायजों मानसिया लोल्ला ज्रय जाबाय बिफाजों आंजों जेने थेने अन्थाइ बायदि गिलिर थिखांनानैहाय बिसनायाव एकदम माइ बस्था नारखोनाय बायदि नारहरबाय फिसाजोखौ ओमफ्राय नारहरनानैहाय जि खोबनानैहाय दोनबाय आं फिसाजोखौ खोबनानैहाय बामख्रबना लाबाय थाबाय ओमफ्राय जेब्ला फसारेखाजों फालकजों फैयो आरो हेड फालक फैयो ओमफ्राय बिसोरखौहाय गिर्जा खालामनो होबाय ओमफ्राय आइथा मारियामनि मेथाइ खननानै जेब्ला दै गोथार फुननो नागिरो होमबा बेखौबो माबाबाय रागा जोंबाय बियो फुनजायासै बोराबबाय इदिनखालिबो आरो दै गोथारखौबो गोखा होनानै माबाबाय बिनि आखाइ थारखाफ्राबो गोसोम जादों आरो बिनि आथिं थारखाफ्राबो गोसोम जादों महरा सोलायदों गोसोमनो जेनेबा मुस्रि मिरिनानि मुस्रियानो गैयामोन आरो बिदि मोजां दा जेरै मोजां महरा बेबायदि गैया गोसोम आरो थै गैया बिदि आखाइयाबो बिनि महराथ' बिदि नङामोन ओंखायनो दै फैफिननायाव सोर जाखोनासो सोंदां दाखालिथ' जेब्ला बिनियावथ' बिनि मोखां बेलेगमोन दिनै दस्रा नुदों आदसा दाथ' नोङो खोन्थाबाय बिनि जारिमिननि सोमोन्दै आरो दाना बिदिनो हरनि 11टानिफ्राय एसे बारा जानानै लासै जेब्ला जर जबस्थि जोङो बाइबेलजों नारसिन एकदम क्रुसनि सिन दानै बाइबेलजों जै जाखांबाथाय बाइबेलजोंनो नारसिननानै बेखौहाय जिसु नोंनो बोखांदो जिसु नोंनो रैखा खालामदो होननानै जोङो बाइबेलखौ दोनै माबाबाय जोङो होमबा बियो 12:30 सुथि मोनबाय थालायबाय दाना आरो हरनि नेक्स्ट हराव
बे माबाना जाजेननायाथ' आरायथायाव फार्स्टनिया फार्स्ट जानाया हरनि 8टायावहाय ओमफ्राय नैथि हराव 12:30सोआव हामबाय आरो बियो बे 12:30 ओमफ्राय दाना थालायबाय फुङावहाय जालायबाय बे समाव नोंसोर बाहा सोरबा बेखौ अजानाव लांनो थिनदोंमोन नामा बेखौहाय माने नायनानै बुंबाय आरो बियो जाखांबाय थादों थ' बले नोंसोरो अजानाव लां खायसे होनो बिग्रा हान्जाफोरनाव लां खायसे होनो दैमालुनाव लां ओमफ्राय बांगालबो फैदों बे बांगाला भाङासिङा बुथुमग्रा बेबो फैदों बे होनबाय दादा কি হৈছে ছোৱালীটো কি হৈছে होनबाय ओमफ्राय बता बिया लागिसे नाखि इदि होनदों सोरबा बिफायासो ना सोरबा होनदों आफाया होननानै दे रायखसमारि लयजा रायखसमारि एकदम इत्ते पलाब इदो इत्ते पलाब लयजा इदि होनबाय ओमफ्राय आं होनबाय आरो फिसाजोआबो होनबाय आं थाङा मामा आं थाङा आंखौ लांनाङा इसोर गाज्रि मानसि होनबाय ओमफ्राय आरो आंबो होनबाय आं थाङा जों लाङा बेयाव होनबाय नोंसोरो बुथारनानै लागोनलै फिसाखौ होनबाय थ' दे जेबो नङा आं बिग्रा हान्जानाव लांग्रो दे नोंनि फोथायनाय बायदि नोंसोर लांग्रो दे होनबाय ओमफ्राय जुदि जायाबा बेयाव लांदै निस्सय हामथारगोन होनो दे आङो आदै दैमालुनाव लांनोसै जोंबो मोजां बिनो हाया बेयो बिनानैहाय होयो बिनि मायावनो जोङो थांनोसै आदैनि न'आवनो बे बिनानै होथोंसै बियो हाजासेखौहाय बिनि गोरबोआवहाय बियो जोङो सोरां लामानिबाबो बाइबेलनिबाबो जोङो जेबो रोङा जों बेयावनो लांनोसै होननानैहाय जों लाबोनाय जादों आदैनिसिम बै समाव लाबोनाया थांखिखौ बेखौ लानानै फैदों ओमफ्राय दा बे माबायाव रिट्रिट सेन्टाराव लाबोनानैहाय आदैनिसिम लाबोनानै जोङो बिनायखौ मोनबाय आरो नानि आलफनसानि हाखौ फुननायजों लोगोसेनो बे आंनि बे फिसायाबो सोखा जानायखौ मोनबाय आरो बिनिफ्राय थांनाय समावबो बिफायाबो बेयाव फैनाय समाव अन्थाइ बायदि बिनि मोदोमा गिलिर जाबोजोबदोंनो जिउ दान होननानै आं थैबा थैथोंसै होननानैहाय बियो बाइकआव फैफाबाय जेने थेने फैबाय ओमफ्राय फैनानैहाय बियो बेयावहाय बिखां आरिखां जेब्ला जोङो बिदाय लायो आदैखौहाय बे समावहाय गासैबो जोंनि मोदोमनिफ्राय माने जेबो बुस्थु जोंनि मोदोमाव गैयि बादि मोनबाय ओंखाम उखैनाय गोजान जाजोब्बाय दै गांनाय गोजान जाबाय गासैबो सिन्थाफ्रा माने गोजान जाबाय माने बै गाज्रियानो गाखोबोफाबावदोंमोन बिसोरजोंबो गिलिद मोनदोंमोन आरो जोंखौबो गिलिद खालामनाय जादों माने लामा आन्दायहोनाय बायदि जों फैनानैहाय बेयावबो लामा आन्दायफैदों खायसे होनो बेनो खायसे होनो सिगाङाव इदि ओमफ्राय बिसोर आगोलाव फैफेराखैमोन रावबो फैफेराखैमोन फैबाय थाग्रायानो आन्दायदों नायदो सैताना माबोरै ओमफ्राय आरो बे आदा फालगानो फैनानैहाय बेयाव आन्दायफैबाय एसे सिगां बिदि लाबोदोंमोन ओमफ्राय दा मा होनो स्कुलावबो बिदिनो जाबाय थायो दाखालिसो नै आंनि फिसाजो हामखांनायनि उनाव सोरबा जाबावदों नामा जादों मा नाम मनजिथा बे ख्रिस्टान जों गामिनिनो आच्छा बे जायगायाव माबाफोर बे बबे जायगायाव जाबाय थायो आरो सोरबाफोर बे जायगायाथ' नोंसोर गासै हिन्दु ख्रिस्टान बाथौ ब्रह्म ज' अनलायनानै न'खर संसार जायो गोरोबलायनानै थायो दा जोङो गासैबो बिमा माहारिनि सासे बिमानि फिसा सासे बिफानि फिसा बायदि जोङो हिन्दु ख्रिस्टान जों नों दानागार आं दानागार बिदि अनलायनानै जों जायो हाबा खेराइ ज' जालायो बिसोरबो जोंखौ लिंहरो जोंबो बिसोरखौ लिंहरो माबा मोनसे जायोबा बिसोरबो जोंखौ हेफाजाब होयो जोंबो बिसोरखौ हेफाजाब होयो अनलायनानै जायो जोंनि संनायखौबो माबा मोनसे जादोंमोन नामा बिसिनि गेजेरावबो माने बे स्कुलावहाय बिदिनो गथ'फ्रा 9-10 फरायनाया 9-10नि गथ'फ्रा बिदिनो होसिख्रावो गाबो बे माने खाम्फायावहाय सिगां मामा बेयावहाय माने बिसोरो गथ'फोर गाबनायफ्रा बिदिनो जाखांनायफ्रा होनदों जेनेबा बेयावहाय आंखौ बुथारदों नैबेयावहाय बे खाम्फा गुदियाव आंनि खर'आ दं नैबेयाव आंखौ बुथारदों बिनिफ्राय बुद्रु लांनानै नैबेयाव आंखौ फबदों
इदि होननानै सिगां बुंबाय आरो जिबायदि बिसोरो बिजादों आसान गावसिनि हुदा बायदि आरो गावसोर बिजानाय बायदि आसान खेरा दख'ना फारसेनिफ्राय बिनायखौहाय होनानै बिसोरो बिदाय होदों फुजा होदों ओमफ्राय दा थायै थायै थालायबाय सेमोनखौहाय मोजां थालायबाय नै देग्लाय आरो दाखालि साबा हमलायबाय साबा हमखांनायनि उनाव नै दाखालि मा दिन मोनथाय समबार दिना जोंनि थालिरबारिनि मन्जिथाखौहाय हमलायबाय बेबो मारै हामखो बियो ओरैबायदि उदै सिमब्रेनानैहाय बेहाबो गाबबाय थाबाय होसिख्रावबाय थाबाय ओमफ्राय आंखौ खिथाफैबाय मादै आयै बिहामजो फुसारिखायानो आंखौ लिंफैबाय आयै नोंसा नानि मेरिना जानाय बायदि जालायबाय मन्जिथाया इदि होननानै बुंबाय ओमफ्राय आंनि फिसाजोआबो गिलुं गिलुं थाबाय थानायखाय आं होनदों आंना फिसाजोआ हारसिङैनो दङ आं गालांनो हाथ'नाय नङा हारसिं होननानैहाय बुंबाय आं ओमफ्राय दाना इसोरो नानि आलफनसानि दाखालि जोंनिफ्राय फिसाजोखौ लाबोबा नों आदैनिफ्राय लांनो हाया बेखौ माने फालकआ लांनानैहाय फुननानै होबायनो बे होसिख्रावबाय थानाय गाबख्रावबाय थानाय उदै सिमब्रेबाय थानाय ओमफ्राय बियो माने मेगन गोजा सेहेराया बेनाबो एसे आलादा जादों मेगन गोजा जादों ओमफ्राय माने बोख्रबलाबायनाय सिमब्रेलाबायबाय थादों आखाइफोरखौ माने एकदम मालाबायबाय थादों आरो हमथादों आं बिफा फैनानैहाय आं थांबा साब्रै ना साबा इदि दंमोन आरो बिसोरो जेब्ला नानि आलफनसानि हाखौ फुननानैहाय क्रुसनि हांखो दै एसे फिनानै क्रुसनि हांखो बोनानै होबा फालकआ मेगन गोजा मानानै मिनिस्लु जानानैहाय एकदम ज्रय थाबाय आरो बियो बेखौ फुननानै होनाय लोगो लोगो ज्रय थाबाय आरो गोग्लैबाय ज्रयनो माने बिसनायावनोखा माने आथिं आखाइ एकदम बोलो थानायफ्रा ज्रय गोलैलांबाय आरो ज्रय थाबाय बेखौ फुननायनि उनावहाय नानि आलफनसानि हाखौ जेब्ला फुननायनि उनावहाय बेनि उनावहाय दाना बेखौ माखांनायनि उनाव जेने थेने न'आव लांबाय जों गारि गामियाव दं नालाय गामियावहाय बे गारिखौ बिहरनानै सोनानै जोङो जेब्ला लाङो न'आवहाय बेयाव माने सोंबाय आरो बुरिसा सानैया सोंबाय गरमुलिस लानानैहाय खोमायाव खेसथाबथारनानै ओमफ्राय जों ओरै गिर्जा खालामबाय थाबाय ओमफ्राय बेयावहाय होनबाय आरो नों अबेनिफ्राय फैदों जोंनो खिथानानै गालांनांगोन जोंनो खिथालां नङाबा नों थांनो मोना ओमफ्राय आसि थुबाय सानजा खरसा जानानै उन्दुदों नालाय बे आसि थुनानै बुंबाय आं खामफास्रि होनबाय आरो खामफास्रि नों अबेनिफ्राय फैदों होनबाय खामफास्रिया बबे जायगायाव दं आं खामफास्रि खाम्फाया दङ स्कुलाव मा स्कुल हग्राजुलि सिङाव थानाय इरागदाव स्कुलनि खाथियाव बेहाय खाम्फा दं मुंख्लं खाम्फा दं बेनिफ्राय फैदों बेखौ खामफास्रि होनना बुंना लाबाय नोंनि नामा मा नाम खामफास्रि नों अबाव थायो आं खाम्फायाव थायो बिदि होनदों आरो ओमफ्राय माबाय थाबा गिर्जा खालामबाय थानायावहाय होनबाय आंखौ बिदाय होदो नोंनो मा नांगौ होननानै सोंदोंमोन ओमफ्राय आंनो जेबो नाङा आंखौल' बिदाय होदो बिदि होनबाय थाबाय नों दिनैनिफ्राय थांगोन थाङा होननानै थांगोन होनबाय गाबख्रावबाय दसे गाबै मोदै रुखु रुखु गाबनानै सिरि थाबाय ओमफ्राय बयबो रजालि फोरबुनि बिनाय बिनानै बेखौ मानानै होबाय गिर्जा खालामबाय आरो बेबो थांबाय आरो दा आदसा अनजागाफोर दिनै जोङो जाय अनजागा मेरिना बसुमतारीनि जाबोनाय बेनि जाथायनि सोमोन्दै माखासे गामियाव गोबांथार बेबायदिनो जाय खामफास्रि एबा सैताननि बोलो एबा खोमसिनि बोलो एबा सोरबा थैना थानाय जिउफ्रा बेबायदिनो गामिनि गथ'फोरखौ नासयबाय थानाय बिनि सोमोन्दै जों मिथिनो मोनबाय आरो दिनै जाय बिथांजो मोना नैबे प्रेयार सेन्टाराव फैनानै इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे आरोबाव दिनै फैनायाव आं बिथांमोनाव मोगा मोगि लानायनि गेजेरजों नोंथांमोनाबो खोनाबाय बिनि जाबोनाय गासै जारिमिना जाथाया माब्रै जाबोआमोन माब्रै गाखोआमोन आरो सोर सोरनाव गाखोदों नोंथांमोना दिनै आरो गुवारै मिथिबावबाय बेनिखायनो दिनै बे जोबनायाव खेबसेबाव आरोबाव
मेरिना नों दिनै बे जायगायाव आरोबाव नैथि फैफिननानै नोंनि गोसोआ माबायदि मोनखो? आंनि गोसोआ एकदम खुसिजों बुंफबदों। खुसिजों आं दाख्लै फैबाथ' आं गावखौनो थद गैयामोन। ओमफ्राय थांफिननाय समावबो आं खुसियानो जालांदों होनबाबो दिनैनि बायदि खुसि मोनाखै। दिनै नों नैथि फैनायाव इसोरखौ हामबायनायजों खुसि आरो दिनै आर'ज खालामनायनि गेजेरजों होमब्ला दिनै अनजागाफोर जाय इसोरा जोंखौ जेब्लाबो गोजोन आरो खुसियाव लाखि, जाय इसोरा जोंखौ जेब्लाबो अनो, नाथाय जोङो बेनिखायनो जेब्लाबो जों इसोरनाव नांथाबबिनि आरो बे बुहुमाव थानाय गोबांथार खोमसिनि बोलोफ्रा जों इसोरखौ खुलुमग्रा सिबिग्राफोरखौ जेब्लाबो आनजाद लायो। बेनिखायनो जों अरायसम गावनि न'खराव फोथायनाय बिनायजों इसोरखौ आर'ज खालामदिनि आरो जाय बिफा इसोरा जोंखौ अरायसम गोजोन आरो खुसियाव लाखिगोन। इसोर बायदि अनथोलाय बे संसाराव रावबो गैया। खालि जों बयबो इसोर दं, सोरगो दं। जेब्लायबो जों बेखौ फोथायनानै जों इसोरनाव नांथाबबिनो। खेबसेबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आरो गासैखौबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय आरो बिथांमोननोबो खेबसेबाव गोजोननाय लानानै दिनै जोङो बेवहायनो जोंनि मोगा मोगि लानायखौ बेवहायनो फोजोबबाय आरो बे मोनबोनाय जारिमिननि सोमोन्दै नोंथाङा मिथिबाय। बेखायनो गोजोन्थों, हामबायसै।